हेलो लोगोफोर माबायदि दं गासैबो आसा खालामो मोजाङैनो दोङो आङो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो बावहरनाय थाबाय दिनै जों रायलायगोन नखरसे मानसि जाय नखराव माने फिसाजो सासे दंमोन प्राय 18 बैसोनि आरो बे फिसाजोनाव माबोरै मोदाय हाबनानै बे नखरा माने सिलिंखार जालांजोबनायसै नखराव सुख शान्ति गैयै जालांनायसै आरो बियो माने कुनु बानायनाय स्टोरी नङा एकदम रियेल स्टोरी जायखौ माने बै सरकार पुलिस गासैबो मानिना लानांदो आरो मानिना लानानै बै नखरखौ माने बै न'खौ गारनानै बेलेग न' गंसे माने होनो थाखाय बाध्य जालांनायसै थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै 1990 नि बाथ्रा आरो स्पेन हादोरनि बे काहिनिया स्टोरिया नखरसे मानसि जायहा फिसाजो सासे गेदेर आरो उन्दैया फिसाला आरो बिमा बिफा साब्रै परियाल बिसा आरो जेनेरेलि खोब नर्मेलि सलायगासिनो दङ मोजाङैनो बिफाया साख्रि मावो बिमाया हाउस वाइफ फिसाजोआ कलेजाव गोदानै एडमिशन लादो मास मोनथामसो जाबाय आरो फंबाया प्राय 8 बोसोर बैसोनि दा खोन्थाया ओरैबायदि जानायसै सानसेखालि ओंखाम जाबायदोंमोन बिमा बिफा आरो फिसालाया जिङाव जनानै टिभि नायबायदोंमोन बिनि अपोजिट खिजा फिसाजोआ जना दंमोन आरो फिसाजोआ थारमाने बेलेग टाइपै बै फंबायखौ नायबाय थाबाय बिराद मेगन गेदेर गेदेर खालामना हाथाइजों हाथाइ अरनानै माने शब्द जालायनाय क्रट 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 शब्द जालायनाय माबा जिबौ बायदि फिस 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 ओरै बेलेग टाइपै माने नायबाय थाबाय बिमाजों बिफाजों खोब लक्ष्य खालामबाय मा जाखो बियो आरो जिङाव वाल दंमोन वाल माने स्पेनाव न'फोरा प्राय न'आनो काटजों दोथाबनाय वालफोरा माने पाक्का नङा ओइ टक्टा दोथाबनाय बै टक्टायाव माने आसुगुरजों ओरै खुख्लाबनाय रखम एकदम खुख्लाबदोआनो आरो बियो सिन जालायलायदो टक्टायाव बिखालि थांबाय बिदिनो बिमा बिफाया सानबाय मा जादों मा मादों होननानै लासै लासै बे सभाबा माने बारा बारा जालांनो हमबाय बियो न'आव जानाय लोंनायनि थिग गैया ओंखामफोरखौ खुरना बा आखाइ फारनैजों खनखांना जानो गिरो माने मानसिया लेथ्रा जालांदों न' सिंनिफ्राय बारा ओंखारा सानाय सानाय हौवा आलाय सिलाय माबायदिबा लेथ्रा थाबाय थाग्रा जाबाय आरो मानसिखौ माने बेलेग टाइपै नायो बियो मेगनफोरा जिं जिङाव गोसोम गोसोम जालांजोब्बाय जायै लोङैयाव देहाफोरा खोब बया जाबाय सप्तासेसो बिदिनो थाबाय थानायनि उनाव बिमा बिफाया सानबाय माबा मोनसे जाथारदों गथ'आ जे गथ'खौ डाक्टरनाव खोन्थाहैनांगौ लाना थांनानै फिसाजोखौ डाक्टरनाव लाना थांबाय सब रिपर्ट टेस्ट माबा खालामजोब्बाय परिक्षा सरिक्षा खालामजोब्बाय साइक्रेटिस्टनोबो खोन्थिबाय सब अके जेबो प्रब्लेम गैया नाथाय बिसोरो बे गथ'खौ बेयाव हस्पिटालावनो गारना फैनायसै जे न'आव फैबा मा रखमबा खालामबाय थायो बियो गतिके हस्पिटालावनो दोनलांनोसै बिदिनो सानफ्रोमबो ओंखाम सोंखाम लाङो न'निफ्राय जाग्रा बुस्थु लाङो दौनानै नायनानै ओमफ्राय बिदिनो फैफिनो हस्पिटालाव प्राय 20 दिन जाबाय आरो जेरैनो हस्पिटालाव दोङो देहाया बांसिनसो गाज्रि जालांबोदों बिदिनो सानसेखालि खबर फैबाय जे बिसानि फिसाजोआ आरो बे दुनियायाव गैलिया न'नि मानसिया माने आसरित मोनबाय जेबो प्रब्लेमानो गैया हस्पिटालावनो गारबोदो माबोरै मा जाखो डाक्टरा बुंबाय एख' माने प्रब्लेम गैया माबोरै मा जाखो जेबो मिथिया माने बिसनायाव उन्दुनाय बाजिनो थैनानै थादों हार्ट एटाकबो गैया दा मा बुंनो न'नि मानसिया
बेखौ लाना फैनानै बिसोरो ख्रिस्टानमोन थाइसे जायगायाव गावसोरनि जि मानसि फबग्रा जायगायाव फबना दोनहैबाय पुरा रुल्स माबायै फल' खालामनानै दा हप्तासे जाबाबो बिसा जि बिमा बिफाया बै रुमाव सानफ्रोमबो हाबहैयो गावसोरनि जि फिसाजोनि गोदोनि गेलेनाय बुस्थु बा जि जोम बिसना सादोर बेफोरखौ सानफ्रोमबो साफा सुफा खालामनानै बे दरजाखौ मारिनानै दोनो रावबो हाबहैया नाथाय सानफ्रोमबो साफा सुफा खालामबाय थायो हप्तासे उनाव मोनसे ओरैबायदि घटना जानायसै फुङावनो अखानायै माने बिफाजो बे रुमखौ साफा खालामनो होननानै हाबहैबा बे न' सिङाव नुबायदि बिसनाफोरा सब आलाय सिलाय जाजोबना दङ गान्दुफोरखौ जेरै दोन्दोंमोन माने जेखि मेखिनि गारलाबायना दोनदो लोगोसे बे न'आव थानाय फट'फोरा हारसिंनो माने उल्था जाजोबना थानानै बिसा सानबाय सोरबा हाबफैदोंमोन खोमा होननानै बिदिनो सानफ्रोमबो साफा सुफा खालामनाय बायदिनो बिमा बिफाया साफा सुफा खालामना गारबोबाय साफा सुफा खालामनानै बिसोरो दरजाखौ लक मारिना दोनो सानफ्रोमबो रावबो हाबैया सानसेया अखानायै थिग फुङावनो बिमा बिफाया हाबहैफिनबाय बे न'आव हाबहैफिनबाथाय आसरित मोनबाय बिमा बिफाया इखालिबो माने बिसनाफोरा सब सिदिल बिदिल जानानै दोङो जेखि मेखिनो गान्दुफोरा गोलैसोना दोङो फट'फोरा जेसां फट' बे आलायना दंमोन बे फट'फोरा सब उल्था जाजोबना थादों बिमाजो बिफाजो खोब सानबाय रायलायबाय सानैबो मा खोन्था मा बाथ्रा बिदिनो साननानै आरो बे रुमाव जिखालि माने थैदोंमोन बे थैनायनि सप्तासे उननिफ्राय माने हाबैबानो जेन बिराद बार गुसु गुसु बारनाय अखा हायां बायदि बोथोरा माने चेन्ज जानाय रखम नाथाय खेरखिखौ खेंनानै नायबाथाय बाहेराव एख' गैया एकदम नर्मेल नाथाय बे रुमाव हाबैबाथाय जेन बार अखा हागोन बिराद गुसु गुसु बार बारो लाइटफोरा माने जोंलाय गोमोरथारा माने मोले जायो माबा सर्ट जानाय रखम बिदि जानायनि उनाव बिमाजो बिफाजो अखानायै सासे मिस्ट्रि लेंहरनानै बे न'खौ लास्ट टाइम साफा सुफा खालामनानै बे रुम मोनसेखौ दरजाखौ माने स्क्रुजो मारिना दोनबाय स्क्रुजो मारिना दोनबा हराव बिमा बिफाया टिभि नायबाय दोङो फिसाला उन्दैया उन्दुबायमोन आरो टिभि नायबाय थाबा बिसोरो मोनसे बेलेग टाइपनि माने आवाजाव बै रुम सिंनिफ्राय मोनसे माने गाबज्रि हरनाय माने आवाज खोनाबाय बिमाया आरो बे आवाजखौ बिफायाबो खोनानायसै माम्मि होननानै आरो आवाजा एसे माने मानसिनि आवाज नङा माने बेलेग टाइपनि आवाजा बिदिनो माम्मि होनना गाबज्रिनाय खोनाबाय खोनानायाव दसे उनाव दरजायाव जि स्क्रु लगायनाय दंमोन बे स्क्रुआ हारसिंनो माने गेवबाय बियो गेवनानै दरजाया हारसिं ब्लां गेंना होनानै बे न'आव माने गुसु बार बारजोब्बाय बार अखा हानाय रखम बिनि उनाव बिमाजो बिफाजो बिदि आवाजखौ खोनानानै हाबना नायहैबाय न' सिङाव बे रुम सिङाव हाबना नायहैबाथाय नायबाय माने अखा मोफ्लामनाय बायदि बिराद बार अखा हागोन बायदि बोथोरा बे न' सिङाव माने आरो जेन सोरबा दोङो बे न' सिङाव ओरैबायदि माने बे न' रुम सिङाव हाबबानो सोरबा जेन बे रुम सिङाव दोङो आरो लोगोसे बिसनाफोरा थिग बिदिनो माने आलाय सिलाय जाजोबना दोङो फट'फोरा उल्था जाजोबना थानाय बिदि नुनानै बिमा बिफाया माने दा सोरखो मा बुंनो खाथिनि मानसिफोरखौबो बुंनो साननानै माने बुङागारा थाबाय जे मिनिगोनसो जोंहानि सायाव बेफोर बाथ्राखौ बिदि बुंबा जोंखौसो मायावबा मिनिगोन बाद दोन रावखौबो
खोन्थानो दरखार गैया होननानै बिदिनो स्रि स्रि थानायसै थादोबाबो माने न'खराव सान्ति गैया जालांबाय बिसा बिनि उनाव जि बिसा फिसाजोआ थैनायनि सिगां बे टक्टाफोराव आसुगुरजों खुख्लाबनाय सिनफोर दंमोन बेफोरो माने सिनफोरखौ सब सोलायजोबनानै टक्टाफोरखौ गोदान लगायदोंमोन बिसा नाथाय खालि हराव नाहैबाथाय बेयाव जेन गोदान गोदान आसुगुरनि माने ओरै खुख्लाबनाय सिन गोजाखा बिमा बिफाया बिदिनो दरजाखौ फांनानै उन्दुना थाफैनायसै अखानायै सासे मिस्ट्रि लेंहरबावनानै बे दरजाखौ एबार पुरा दोथाबजोब्बाय जाहाथे रावबो खुलिनो हाया बे रुमखौ साफा साफा खालामनानै दरजाफोरखौ पुरा गाजालजों दोथाबजोबनानै बे दरजानि मोखांखैजा गिलिर गिलिर फार्निचारफोरखौ माने होना दोनदो दानलब गद्रेज माबा माबि आलमारि जि दोङो जाहाथे बेफोरखौ होनानै होथेना दोनबाय जे जोंहा आरो बे रुमाव जेब्लाबो हाबैला बिदि बन्द खालामना दोननायनि उनाव हराव जाबाय आरो गेदेर मोनसे घटनाया जाबाय मा हराव बिमाजों बिफाजों उन्दुना थाबाय उन्दुना थानानै आवाजाथ' सानफ्रोमबो फैग्रा जाबाय दाना आवाजा फैगासिनो थायो बिमाखौ गाबज्रिनाय मामि मामि होननानै आरो जेबो जेबो माने बेलेग बेलेग टाइपनि आवाज बै रुम सिंनिफ्राय खोनाबायानो थायो मोनानाय लोगो लोगो सानाव सब स्रि स्राय नाथाय मोनानाय लोगो लोगो बै रुमनिफ्राय बेलेग बेलेग आवाज माने खोनानो मोनबाय थायो बिमा बिफाया सान्ति गैया जालांबाय बे न'आव आरो थिग बिदिनो जिखालि बे दानलब आलमारिफोरखौ होथेना दोनबाय इखालि बिराद माने दरजाया माने शब्द खालामबाय जेन सोरबा न' सिंखैजा मारिना दोननायनि उनाव बाहेरखैजा माने थां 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 बुनाय रखम बिदि माने बिराद आवाज जानो हमबाय न'आव आवाज जानो हमनानै लासै लासै बेयाव गाजाल दोथाबनायफोरा सब गलांजोब्बाय हारसिंनो आरो बिदि गलांजोबनायनि उनाव बै माबाफोरा जि आलमारि दोन्दोंमोन इयाव हारसिंनो माने बै दरजानि मोखांनिफ्राय हारसिंनो साइड जालांनाय आरो बिमा बिफाया बे बाथ्राखौ माने जनानै नायबाय दोङो मा जामारो होननानै हारसिंनो बै जि आलमारि दोन्दोंमोन बा सफा दोन्दोंमोन बेफोरो हारसिंनो सब साइड जालांजोबनानै दरजाया ब्लां गेंना होनायनि उनाव न' सिङाव आरो थिग बिदिनो जेरै सिगां जादोंमोन बार गुसु बारनाय माबानाय बिदि जालांजोबनायनि उनाव बिमा बिफाया आरो इखालिबो जेबो माबायासै सानैबो उन्दुआसै जनानै थाबाय बिदिनो जेबो आवाज ओंखारबाय थाबाय बिनिफ्राय अखानायै बे बिमाजों बिफाजों उपाय गैयैयाव मा खालामनो बे न' खाथिनि मानसिखौ न'खरसे मानसिखौ खोन्थाबाय जे ओरै थोरै बाथ्रा जोंहा न'आव जाबायदों आरो बे बाथ्राखौ खोनानानै बे न' खाथिनि मानसियाबो बुंबाय जे जोंहाबो नोंसानि न'निफ्राय माबा बेलेग आवाज जोंहा खोनाबायानो दोङो नाथाय जोंहासो आरो सानबाय थादो जोंहासोल' खोनादों होननानै थिग दं दिनै मोनायाव जोंहा नोंसानाव थाहैगोन नायगोन मा जादों मा मादों बिदि बुंनानै अखानायै हराव माने साखि हिसाबै बिसा न'खराबो थांनानै नायहैबा थिग सानफ्रोमबो जेरै जायो बिदिनो गोदान बेलेग आवाज न'निफ्राय ओंखारबाय थाबाय न' सिङाव हाबहैनाय लोगो लोगो माने बेलेग बारहावाफोरा गुसु बार बारो लाइटफोरा हारसिंनो सर्ट जानाय रखम मोलेले जायो मायावबा जोंख्लाबजोबना होयो बिदि जानायखौ नुबाय नुनानै बिसा आरो मा बुंनो दा बुंनो माने एख'आनो गैया माबा मोनसेथ' बे न'आव दंथारो बेखौ माने फोथायनानै अखानायै फुङाव थिग उथिनानै बिमाजों बिफाजों दुगैनानै साहा लोंबाय दंमोन आरो साहा लोंबाय थानायाव बै सिख्लाया
जि कलेजाव फरायदोंमोन बै कलेजनि साथाम माने लेक्सारार टिचार बै साथाम टिचार माने बिसोरनि न'आव हाबफैनायसै हाबफैनानै बिमा बिफाया जनो होबाय साहाबो लोंनो होबाय आरो लोंनो होनानै सोंबाय माबोरै फैखो नोंथांमोना मानो फैनांगौ जाखो दिनै होमबा बेयाव थानाय सासे टिचारा बुंबाय जों आसलते सिगांनो बुंनांगौमोन बाथ्राखौ नाथाय नोंथांमोननि सिगाङाव माबोरै बुंनो साननानै बुङाखैमोन नाथाय दा फिसाजोआबो गैला नालाय नोंथांनिया अब्ला आं नोंथांखौ बाथ्राखौ माने खुलिनानै बुंनो होननानै दिनै फैदों नोंथांनाव सानसेखालि जोङो साथामबो आसलते कलेजनि उनखैजा लेडिस बाथरुम दं बे बाथरुमाव जों साथामबो बाथरुमाव थांनो होननानै थांदों नाथाय बाथरुम उनखैजा थांबाथाय जोङो नोंथांनि जि फिसाजो आरो लोगोसे बिनि साथाम लोगो बिसोर साब्रैबो बै कलेजनि उनखैजा बाथरुम जिङाव जनानै गंसे काठनि माने टेबोल रखम फिसा केराम बर्ड बायदि आरो बे सायाव माने गंसे गिलास उल्थायना दोननानै बिसोरो सासेनि उनाव सासे आसिजों माने ओरै लगायो आरो माने माबा रायलायबाय दोङो जेन सोरजोंबा माबा रायलायबाय दोङो बिसोरो साब्रैबो जों थाखुमानानै बुहुत गोबाव नायदो बिसोरखौ नायनायनि उनाव बिसोरनि रायलायनाय आव फावफोराव मिथिबाय जे नोंथांनि फिसाजोआ एसेमान तन्त्र मन्त्रनि खिताबफोरखौ माने फरायदो आरो बियो थैनाय मानसिफोरजों माने माबा मोनसे माने लिंक खालामनानै थैनाय मानसिफोरजों माने बियो रायलायहरनो हागौ बियो थैनाय मानसिफोरजों थैनायनि उनाव माबोरै दों मोजाङै दों गैया बेफोरखौ सब नोंथांनि फिसाजोआ माने रायलायहरनो हानाय जोङो बे जायगायाव माने नुनो मोनदों मानोना सप्तानैसो सिगां बेयाव थानाय सासे सिख्लानि गोसो थोनाया बाइक एक्सिडेन्ट जानानै थैदोंमोन आरो थैनायनि थाखायनो बिसोरो हयथ' सिगांनिफ्रायनो रायलायलायखादो जे बेयो रायलायनो हागोन होननानै बेनिखायनो इखालि बिसोरो माने इयाव बिदि रायलायनानै बै सेंग्राजों रायलायबाय थादोंमोन बिसोर आरो दसे उनाव नोंथांनि फिसाजोआ बै गिलासाव आखाइ होनायसै आखाइ होनायाव जों नुबाय जे गिलासा ओरै गोजौआव बिरनानै थाबाय थादों ओरैनो माने जि टेबुल रखम दोन्दोंमोन बै टेबुलाव नांनानै थायाखै बे गोजौआव बिरनानै थाबाय थादों बिनि उनाव गिलासा हारसिंनो ओरै बेलथायनायसै बेलथायनायनि उनाव जों नुदो जे बिनिफ्राय एसे धुङा ओंखारनाय रखम ओंखारनानै बै नोंथांनि फिसाजोनि गन्थंखैजा माबा मोनसे धुङा रखम बुस्थु हाबलांनाय जोङो साथामबो जोङो मेगनजों नुदो आरो नुनानै जोङो साथामबो थांनानै रायनानै बिसोरखौ बे जायगानिफ्राय होखारना हरना बिसोरनि जि टेबुल दंमोन बेखौ जोङो सेफायनानै होदो आरो इखालिनिफ्रायनो नोंथांनि फिसाजोखौ माने कलेजाव थांदोंमोनबाबो एसे बेलेग रखम जे आवगाय जाबायदि नर्मेल जाबायदि माबामोन बिदि नुवाखै इखालिनिफ्रायनो जोङो माने नोंथांनि फिसाजोखौ एसे बेलेग रखम नुनो मोन्दों आरो बै टिचारफोरा जि डेट खोन्थादो जि दिन खोन्थादो बै दिननिफ्रायनो न'खरावबो बिसोरना फिसाजोआ बै नायनाय माबानाय जानाय लोंनायाव एसे माने चेन्ज जालांनायखौ बिसोर मिथिबाय बिदिनो टिचारफोरा खोन्थानानै बे बाथ्राखौ बिसोर ओंखारलांनाय आरो हौवायाबो डिउटियाव थांनायसै मोनायाव फैबाय साथामबो उन्दुबाय फिसाला बिमा बिफा उन्दुनायाव खालि हरनि प्राय 12टासो बाजियाव बिमाया उन्दुना दोङो बिफायाबो उन्दुना दोङो आरो आवाज फैनायफोराथ' बिसा माने नर्मेल जालांबाय दा माने आवाज खोना माने जेबो मोना जालांबाय मा खालामनो उपाय गैया आरो इखालि हराव बिमाया माने एसे मा रखमबा मोनबाय बियो
जेन बिनि बिखा सायाव सोरबा गाखोनानै बिनि गोन्नाखौ जेन सोरबा सेथेबायदों माबा मोनसे बुस्थु माने खोब बाब्राबबाय खोब माबाफोर बुंनो नागिरबाय नाथाय जेबो खुगानिफ्राय माने रावानो ओंखाराखै नाथाय आखाइ बुब्राबनायफोराव बिफाया माने एसे थर मोननानै बिमाखौ दांनानै माने माबाबाय फोजानो नाजाबाय नाथाय बिमाया जेबो रावखौ माबानो हाला बिमाया कुनु मुथै बै आखाइ जि आखाइजों माने गोन्नायाव सेथेबायदोंमोन बै आखाइ फारनायाव हमनानै कुनु मुथै बोखानो हानायसै आरो बोखानो हानानै लोगो लोगो खालि माने फन खालामबाय पुलिसखौ आरो खालि फार्स्ट टाइम बिसा इमान दिन ओरैबायदि जि प्रब्लेम जाबायदोंमोन खालि फार्स्ट टाइम पुलिसखौ फन हरनानै लेंहरनायसै पुलिसा बेफोर जायगायाव गोदोनिफ्रायनो एडभान्समोन 10 मिनिटनि गेजेराव पुलिस मोनफैबाय बिसानि न'आव आरो पुलिसनि खोब गेदेर चिफ जि पुलिसनि चिफ दंमोन बेबो फैफादो लोगोसे साब्रै साबा बिजो सिपाहि गासैबो कनस्टेबल फैनानै न'खौ माने नायबाय बिसानि न'आव पुलिसफोराबो सोंबाय जे न'खराव सोर सोर दङ साथामबो बेयावनो जना दङ नाथाय आरो सोरबा थानाय बायदि जों मोनबाय दङ मा आवाज फैबाय दङ माबा बिफाजों बिमाजों बुंबाय जे बे आवाजआ दिनैनि गोदान बाथ्रा नङा दिनै जोङो मास मोनसेयानो जासिगोन बिदि आवाज फैगासिनो दङ नाथाय दिनै फार्स्ट टाइम जोंहानि हिन्जावखौ माने गोन्नायाव सेथेनो माबादोंमोन बिदि पुलिसा खोनानानै गासै माने कनस्टेबलफोरखौ बुंबाय थांनाय न'खौ तालासि ला दा न'खौ तालासि ला होननायाव न'खौ नायजोब्बाय बिनि उनाव बै रुमाव हाबहैबाय जि रुमाव फिसाजोआ थायोमोन बे रुमाव हाबहैनाय लोगो लोगो बिसोरबो माने गोसो सिङाव सानबाय माबा मोनसेथ' दंथारो मानोना इमान आवाज इमान माबा माबि गोदान गोदान माने शब्द माबा फैगासिनो थायो लोगोसे बार खोलो खोलो बारनाय जेन अखा हायां हायां खेरखिखौ खेंना नायबाय पुलिसफोरा नायबाय एकदम नर्मेल बाहेराव जेबोआनो गैया फट'फोरखौ नायबाय सब उल्था जाजोबना दङ बिनि उनाव बै टेबोल सायाव थानाय गावनि फिसाजोनि माने फटकखौ पुलिसा आखायाव लानानै नायबाय नायनाय लोगो लोगो बै फटकनि जि माने मोखांखिनियावल' ब्लाव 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 अर जोंबाय आरो अरा ओरैबायदि जोंदो माने बै सिङाव थानाय कागजावल' जोंदो बाहेराव जेबो ओंखाराखै ग्लासाबो बिदिनो दोङो उनखैजाबो दांनानै नायबा उनखैजाबो जेबो गैया खालि बै मोखांखिनियावल' माने अर ब्लाव ब्लाव जोंनाय बे पुलिसा नुबाय नुनानै फट'खौ माने गारना होनायसै हायाव बिनि उनाव फैबाय फैनानै बिफाखौजो खोन्थाबाय जे नोंथांमोननि थाखाय आङो बेयाव सिकिउरिटि गार्ड दिनैनि थाखाय गारलांनि आरो गाबोन आं फैगोन 6टा बाजार जानाय लोगो लोगो मोनायाव गाबोन आं केसखौ आरो माने स्टाडि खालामबावनांगोन थिग बिदिनो बिसोरनाव 7 कनस्टेबल गारलांबाय आरो बियो जि पुलिसनि चिफमोन बियो थांनायसै अखानायै फैगोन होननानै खोन्थानानै बियो ओंखारलांनायसै अखानायै फैबाय पुलिसा फैनायनि उनाव बिसोरो माने रायलायबाय दङ जनानै बेयाव बिफाया बुंबाय जे नोंथांखौ आरो मोनसे आसरित बाथ्रा आं खोन्थाबावाखै मानोना नोंथाङा केसखौ स्टाडि खालामबाय दङ जिहेतु नोंथांनिफ्राय आङो जेबो लाखुमानो नागिराखै जोंहानि दि फिसाला बे रुमाव 2 बिसना दङ आरो आङो गंसे बिसनायाव फुनथुनानै गारबोयो बेखौ नाथाय हराव माब्लाबा माने बै बिसनायाव दसे बे बिसनायाव हारसिंनो फुटबल बायदि माने माबाबाय थायो बिरबाय थायो खनसे बे बिसनायाव खनसे बै बिसनायाव खनसे बे बिसनायाव खनसे बे बिसनायाव हारसिंनो बिरबाय थायो आरो बे बाथ्राखौ माने प्रमान खिन्थिनो थाखाय हराव जेता जाखां लोंखां उन्दुबाय होमबा पुलिसजों बिफाजों नाहैबा थिग पुलिसनि सिगाङावनो बै फिसाला उन्दैया हारसिंनो माने बिरबाय दङ बिरनानै बे बिसनानिफ्राय बे बिसना माने सोलायलायबाय दङ बिनि उनाव बै पुलिसनि चिफआ
गासै बाथ्राखौ गावसोरनि जि डिपार्टमेन्ट बयजोंबो रायलायबाय आरो गावआ बे केसखौ गावआनो स्टाडि खालामना नायबाय आरो नायनानै उनाव बे न'खरखौ बुंबाय जे नोंसा बे न'खौ गार, बे न'आव नोंसा थानांला। आरो सिगांनिफ्रायनो बिमा बिफायाबो सानबायदोंमोन, नाथाय जेबो सिगां उसुबिदा खालामाखैमोन नालाय, जि आवाज फैदो बा न'नि मानसिफोरखौ जेबो खालामाखैमोन नालाय, बिसा माने खालि खालामनो एसे थबनो, आरो जायखिजाया जायबो न' गंसे खालि खालामनाया माने इजि नङाना, जि पारमानेन्ट न'आव थानाय। बिनि उनाव बिसाखौ माने पुलिसा साथामखौबो लाना थांबाय, लाना थांनानै सरकारजों रायलायबाय, बै गभर्नमेन्टजों रायलायबाय, गोबां बिदिनो मानसिफोर गेदेर गेदेर जाय सेक्रेटारिस माबाटिस बेफोरो सब फैनानै बिसानि न'खौ माने स्टाडि खालामबाय। बयबो जेरै माने ओरैनो एसेबो सेन्स गैया, सानफ्रोमबो जि जानो गोनां जाबायानो थायो, जेबो सेन्स गैया। बिनि उनाव बे न'खौ माने सिल खालामना होनायसै जे बे न'आव रावबो हाबहैनाङा, रावबो थाहैनाङा, आरो बिसानि जि फेमिलिखौ मोनसे गोदान न'आव लाना थांनानै बेयाव सेटेल खालामना होनायसै। आरो बिदिनो बिसा जि बे न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव जेबो माने बिसा न'खरजों बा बिदि दावराव दावसि सब माने बै न' सिङावल', बेलेग न'आव जेरावबो माने डिस्टार्ब जायासै। आरो खोब मास मोनसेनि गेजेराव बै माने मेटारा क्ल'ज जालांनायसै। आरो बे न'आ दाबो दोङो, बिदिनो दोङो दाबो। बे न'आव रावबो थाङा, रावबो फैया। बे न' मोखांखैजाबो माने थांनो गिबावोसो मानसिफोरा। जायखिजाया नोंथांमोना स्ट'रिखौ माबोरै मोनखो लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदो बेफोरबायदि स्ट'रि नायनो मोजां मोनोबाथाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोन, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।